नैबे न'आवनो थायो बेखौ जोङो न' खेथियावहाय बाहायो आरोना ओमफ्राय बेखौ बाहेर टाउनाव थांनोबा जों बेजोंनो थाङो मानो होनबा आजिखालि बिराद थावनि दामा बिराद बारा जाबाय नालाय ओमफ्राय जों बेखौ मानेखौ फिनानै लाबाय बैयाव गाखो बेखौ हेल' लोगोफोर नै देलायै मायै जे जायगायाव फैनो जोङो टारगेट लादोंमोन बेयाव सफैबाय टारगेट माने जोङो ओमफ्राय आं नोंथांमोननोथ' मैया देखायनाय जायासै सोर आलासि फैदोंमोन मैया बिदिनो खामानि मावनानै बिसोरखौबो गोजाननिफ्राय फैनाय नालाय ओंखाम जाहोबाय माबाय ओमफ्राय आं भिडिअखौ लानाय जायासै आरोना उनावहाय देखायफिननोसै साननानै ओमफ्राय दिनै नेक्स्ट दे आरोना ओमफ्राय मैयाथ' जेबो भिडिअ खालामनाय जायासै स' दिनै देखायनोसै सोर बियो ओमफ्राय जोङो दा राइन' पार्कआव फैदों राइन' इक' पार्कआव माने बिसोरो फैफेराखै नालाय बिसोरखौबो जायगा देखायफैबाय ओमफ्राय जोंबो गोबाव जाबायना फैयैया बेखायनो फैबाय आरो स' सोर बियो देखायनोसै आलासिफ्रा नै जोंनाव क'क्राझारनि आलासिया मैयाथ' खेबनाय जायासै ओमफ्राय मेंबायमोन नालाय ओंखायनो स' बेखौथ' मिथिखागोन कान्त दा होनो ओमफ्राय नोङो माबायदि मोनदों फैनानै जोंनि जायगायावहाय एक्सपेक्ट खालायाखैमोन राइन' रिजर्टआ जे बिदि जागोन आरो उदालगुरि बरिया जायगा बरिया ना आरो क'क्राझारनिफ्राय फैदों क'क्राझारा ओरैबायदि क्राउड ओमफ्राय क'क्राझारा माने क्राउडजों माने बिफां लाइफांखौ नुनो थांला बाहाय खिन्थु टाउनाव जेरावबो बिफां लाइफां ग्रिनारि एकदम मोजां नुयो बिराद गोजोननाय मोनदों नोंसोरबो फै बयबो औ बयबो फै माने एबार फार्स्ट टाइम ना नों आदायाबो बेयाव फैनो जोंनि जेनेबा उदालगुरियावहाय रौतायाव माबायाव टंलायाव फार्स्ट टाइम खिन्थु माबायाव मा जायगा होनोमोनलाय बेखौ उदालगुरियाव फैखांबाय खेबसे होमबा आदायाबो फार्स्ट टाइम आरो बे हारसिङै फैखाया आरोना बाजैबो फैफादों स' बाजैयाबो फार्स्ट टाइमनो ओमफ्राय ओंखायनो जोङो बेयावबो फैयोखाय बेयावबो बेरायनो लाबोबाय आरो स' देखायनोसै आंबो दिनैजों सेकेन्ड टाइमल' दे फैबाय थानाय जाया आंबो ओमफ्राय बिसोरो फैयो हनै बाजैया आयनखौ लानानै जोंना नै आदानि बाजैया बेनो आं मैया देखायनाय जायासै ओमफ्राय मैया भिडिअबो जेबो खालामनाय जायासै आरोना ओरैनो माबायदि मोनदों नोंबो बाजैया आंनि इउटुबनि गेजेरजों खोन्थादो बयनोबो मोजाङानो आरो बे बाजैया फार्स्ट टाइमनो टंलायावनो फार्स्ट टाइम ना उदालगुरियावनो आरो फार्स्ट टाइम स' देखायहोनोसै जोंबो ओमफ्राय दिनै बोथोराबो ओरैबायदि दोमैलु आरोना गुसु अखाबो गैया सान्दुंबो गैया बिदि दाथ' गोजां बोथोर बायदि गोजांलायबावबायसो आयना जि मोजां मोनदों दे खारदे आयन खारदे थाबाया दे खारदे खारदो आयन लंपेन्टआ जायासै र' दिनै बिराद मोजां मोनदों फै होनलाय दे बाबा फै होनदे बिबाराव थ' औ बिबाराव थाङाखै जोङो दे फै होनलाय बाबा दे लेंहरलाय नैबे न'आवनो थायो बेखौ जोङो न' खेथियावहाय बाहायो आरोना ओमफ्राय बेखौ बाहेर टाउनाव थांनोबा जों बेजोंनो थाङो मानो होनबा आजिखालि बिराद थावनि दामा बिराद बारा जाबाय नालाय ओंखायनो जों बेखौ मानेखौ फिनानै लाबाय ओमफ्राय जे बे जोंनि गासिबो गार्देनजों जोंना न'आ बैथिंजाय मालाबा देखायगोन दे आं हम टुर खालामनानै देखायगोन जोंनि न'खौ गाजा होनदों आं मानो होनबा बिदिनो आरो बिराद नै फुलफोरा दा दिवालीनि ना नै दिवालीनि थाखाय माबायदि लाइट खालामदों बिराद मोजां आरोना स' बेनो मोनसे मोननै मोनथाम बैबो दां ना थानो हागोन आरोना बाट खम नालाय रुमफोरा ओमफ्राय रिजार्भ खालामनांखागौ आरोना बिदिनो सोरबाथ' 1 उइकनि सिगां खालामबावोसो ओमफ्राय दाथ' विन्टारावथ' मानसिफ्रा थाफैखागोन माने थाफैया जोंना बनफायार खालामफैगोन लोगोफोरजों बा फेमिलि लानानै बिदि आरोना ओंखायनो मोननो नागिरा रुमफोरखौहाय एसे थाब रिजार्भ खालामनांगौ आरो बुकिं खालामनांगौ स' बिराद मोजां नोंथांमोननो जाखिनि देखायनो हायो देखायबाय आङो मानो होनबा बै आयनबो दङ नालाय आयनखौबो दसे लानांगौ जायो ओंखायनो ओमफ्राय बे आदाया लाथ'दों नालाय दसे ओंखायनो बेयावनो शुट खालामबाय आरो बे फट' लालाय आंखौ बे न'जों सिदाबो थां स' जोङो जाहैनोसै बिराद उखैबाय आंथ' दहाय ओरैनो न'आवहाय प्लेन बिदिनो ओंखाम जाबोदोंमोन आरोना ओंखायनो दा जानानै लानोसै
दसे जोङो बिराद थाबायनानै मेंनानै जों बेयाव दसे जिरायथ'बाय आरो ओमफ्राय बै माखासे जुलना गाखोहैगासिनो आंथ' बिराद मेंबाय जाबायमोन ना जोङो फैया मोजांनो जुलना गाखोदोंलै आयाना हनै जों मेंलायलायबाय ओमफ्राय ओंखायनो आंसो जिरायबाय आरो ना दसे ओरै बेरायनानै बिराद गुवार ना बेरायख'नोनो हाया ओमफ्राय दा फुलफ्राबो बिराद बारफुथारदों बिराद मोजां नुयो आं फट'खौनो लाबावासैसो बानानै दा नायनोसै मोननै मोनथाम लानानै आरो नोंथांमोना जायफोरा बेवहाय राइन' इक' पार्कआव बेरायाखै बेरायफोर भिजिट खालामफै ओरैबायदि मोजां मोनगोन नोंथांमोनाबो आरो बिराद मोजां आरोना बेयावनो जानाय थानायनिबो दङ ओमफ्रायहाय नायफै नोंथांमोना सोर सोर नायाखै आं बेखौनो लुबैयो स' नोंथांमोना नायफै स' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्ट खालामहर मानो होनबा नोंसिनि कमेन्ट फैबा आं बिराद गोजोननाय मोनो ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन आरो आं बे भिडिअआ मानो होनबा एसे सिगांनिमोन बाट आं इडिट खालामनो टाइम मोनाखैमोन बाट एसे टाइम मोननायाव दा होनाय जाबाय आरो स' बिदिनो नोंथांमोननिसिम आं गोदान भिडिअ लानानै फैबावगोन So thanks for watching.